Này này này. लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों नै दायो मुथुजों आंजों थांगासिनो बारा गोजानद्रायावबो नङा नालाय एसे खाथियावनो बिनिखायनो जोङो बाइकजोंनो थांदों आरोना ओमफ्राय नै सहैबायानो होनजायो माने जोङो मोनसे बारियावहाय थांदों बे बारियाव मा दङ दा उनावहाय खोन्थासिगोन बे बारिसिम सहैनो थाखाय दुब्लि बारलांनांगौ जायो ओमफ्राय दाथ' दैज्लां बोथोर जाहां जाबाय नालाय बिनिखायनो दुब्लियानो एसे दै दङ हाग्राबो दङ ना गुरथावना ना जानानै दं आरोना ना गुरजाथावना ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो अब्लालाय पान्सखौ बारदां नालाय बे मोनसेया मा बागान जागोनथाय जोङो हरबहुरायावहाय जोंहा मुथुनि लोगो लाहानाव फैदों आरोना बेस्रा माबा ड्रागन बागान न मुथु ड्रागन बागान खालामगासिनो ओमफ्राय जोङो बेखौ नायनो फैदों जों नायथ'नो एसे भिडिअ लानोसै होननानै लाबोदों आरोना जोङो बागानखौ बारा साफा खालामथ'वाखैनो बैग्रि दंमोन दानियावहाय बेखायनो एसे हाग्रा आरो बियो माबा बैग्रि गायनाय दानियाव ना बैग्रि गायनाय ओमफ्राय बियो जाफिनबाय माथो गोरलै बेनो जाफिनसिगोन आरोना बैग्रि मालिका बैग्रिया बेलेग नोंसिना मा खालामदो इखो आपेला हबे बेनो न माबाया बिफां बैफोरो फिथाइ थायबाय नामा बारि खनानि निलाजि आंथ' नुबोला दा लाजि नै माबाया ड्रागन बिबारा हरनि 9टानिफ्रायसो बारनो ओमफ्राय 4टासिम थायनो आरोना माबाहै गावसांहै गुवारहै ओमफ्राय नै दा खत्रजोबनासो दङ आंथ' मिन्थिफेरामोन ड्रागन बिबारा बेबायदि सानाव खत्रबो मोनायाव बारो होननानै मिन्थिफेरामोन आरोना दिनैसो मिन्थिफेरबाय आङो नायफैनानै आगोलावथ' जोङो बै खनसे बानायनाया बेस्रानि नङामोन बेलेगनिसोमोन जोङो फिथाइ थायनाय समावसो बानायहैदोंमोन ना एबार बिबार बारनाय समाव फैबाय आरो खैथा दङ ड्रागना बिफाङा खैथा 250 बेखिनियाव आं बिराद गोथाव मोनो ड्रागनखौ खै बिगा हाया इयो 2.5 बिगायाव 250 ड्रागन इयो बाराखै माथो ओमफ्राय बैथिंजाय आपेलबो गायदों बिस्रा र' आपेलखौ एसे नायहैनो फिथाइ थायदोंना थायाखैथाय बियो मटर हांनाय ना इदिया बै एम्फौ दंसैनो नै ड्रागन बिबारा बारबाला बेबादि बारोनो माने माबायाव आरोना मोनायावहाय मोनानि 9टा 10टासोनिफ्राय बारनानै सोरांसि 4टासोसिम थायोनो बिदि बिबारा ओमफ्राय बिनि उनथिंफ्राय खथ्रब जाफिनोनो जोंबो बेलासि थांनायमोन नुहैयासै आरोना बेबायदि बारनायखौ नायनोबाथ' जोंबो मोनायावसो नायहैनांगोन जा मोजां नुदोंना बारनायखौ ओमफ्राय बे बिबार बारनायखौ ड्रागन मालिका एसे भिडिअ लानानै दोनदोंमोन नालाय ओमफ्राय जोंनो बे भिडिअखौ सोनानै हरबाय आरो बे नङा होमबा गोरलै जों दायो फाखन दैमारि बिथांनि आपेल ड्रागन बागानाव दंफैयो नैबे आपेला एसे आलादा रोखोमनि माबा होनो बेखौ आन्ना भेराइटिस होननानै बुङो बेयो माने 45 डिग्री सेलसियाससिम माने फिथाइ थायो जाहैबाय माने गुदुं क्लाइमेटनि थाखाय माने बानायखानाय
आपेल दंफां आरो बियो दा बयबोथ' मिथिखायो माने अरुणाचलाव जानाय ओरैहाय जोंहा जम्मु काश्मीराव जानाय आपेलफोरा काश्मीरफोराव जानाया जोंनियाव जाया बे हिसाबै बे एसे आलदा रोखोमनि आपेल दंफां थांनाय बोसोरनिफ्राय गायजेनदों बेखौ बोसोरसे जाबाय देग्लाय एसे फिसा फिसा फिथाइखौ माने औ सिम्पोल थायहांनायखौ नुनो मोनबाय आरो जोंबो नुदों दा एसे खाथिनिफ्राय दिन्थिनो नाजानोसै दा नैबे जोंनि उदालगुरि जिल्लानि रौता ओनसोलाव थानाय जि गिरुवा बे गिरुवानि हरबरा होननाय गामियाव नैबे आपेल बागानखौ बानायदों बे न'खरसेल' बानायाखै गोबां न'खरानो खालामदों माने बेयाव गोबां गुबुन गुबुन गोदान माने खेथि जों खालामनायखौ आवगोलनिफ्रायनो नुबोबाय थादों आरो बिथांमोना माने साइन्टिफिक माबाजों गोरोबनानै गोदान गोदान आबादखौ लाबोबाय थादों फार्स्टआव बैग्रि आबाद खालामदोंमोन बिथांमोना दा बैग्रिनि उनाव बिथांमोना ड्रागन लाबोबाय ड्रागननि उनाव आरो सुमफ्राम खेथिबो खालामबाय बिनि उनाव दा नै आपेल आरो उनाव मा मा फैबावो बेखौ माने फैबाय थायोब्लानो जोंबो देखायबाय थागोन आरो ना नै आपेल फिथाइया थायहांबाय दा बेखौ थायदोंब्लाबो दायो जाजाथ'आ गोथांसो बियो गोरलै देरथ'वाखै नैबे आपेल दंफाङा माने रासायनिक हासारजों जाया अर्गेनिक हासार नांगौ बेखाय माने गोबोर हासार ज' खालामना दोनदों गोबोर हासार होब्लासो जायो नालाय नै ड्रागन फुलि बियो सोरनोबाफोर जुदि ड्रागन फुलि नांगौ जायोब्ला नैबे फाखन दैमारिनि बागानाव लांफैनो हागोन फांसेयाव बांद्राय लाया 50 रांल'सो लायो 50 थाखा दा बेसेबां नांगौ अर्डार होबानो माने मोनगोन आरो बैग्रि फुलिबो दं नै बैग्रिया फांसेयाव बेसेबां लायोमोनलाय 50 थाखायानो लायो आरो 50 थाखा 60 थाखा बिदि लायो आरो सोरनोबा नांगौबा अर्डार होनो हागोन जोंनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो सोरबाया नांगौब्ला अर्डार खालामनो हागोन बेनिफ्राय नै बिथाङानो मादैया नैबे ड्रागन बागाननि गाहाया बिगोमाया फाखन दैमारिनि बिमाया नैबे आरो मोनसे गुबुन रोखोमनि आबाद नारेङानो सुइट माल्टा ना मा होनोनो मौसम्बि नारें बायदिनो दा बेबायदिनो माने भेराइटिस माने खेथिखौ नुनो मोनो बे गामियाव फैयोब्ला दा बिथांमोननियावबो आपेल दङ सुइट माल्टा दङ सुमफ्राम दङ लेबु नारें दं आरो लोगोसे ड्रागन दं आरो बैग्रि बायदिसिना खेथि दं आरो भिडिअसफ्रा जायो भिडिअबाबो बिराद मोजां नांदोंलै बिबार बारनायखौ नै दा माबाबाला गुफुर गुफुर नुगौमोन आरो ना वाव सानखौ बिराद मोजां नुखादों जोङो ड्रागन बागान आपेल बागान आरो मा दंमोनथाय जिखिजाया बागानखौ नायनानै फैखांबाय ओमफ्राय फैनाय समावहाय नैबे आगैहानि लाहानावहाय दसे हाबबोनोसै होननानै हाब्बाय आरो ओमफ्राय नै बिस्रा हानि बिमाया जोंनो जा गोथाव गोथाव साहा फुदुंना होबाय एन्थाब फिथाबो दंमोननो फिथाबो मोनजाबोबाय ओमफ्रायो दायो जोङो बिनिफ्राय न'आवहाय थांफिनबाय थानोसै भिडिअ'आबो बेखिनियावनो जोब्बाय आंना जायफोरा दिनै बे ब्लग भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नों खाथियाव थाइथांब्रा थानोबा बाय बाय